खुनु थाखा फैसा गैयाबासिनो, थाइसेबो खरस गैयाबासिनो, माने फ्रि एन्ड फेयार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ। आरो कलेजनि बेलायावबो जेरैबायदि खोथा, जेरैबायदि एकर्डनि दफा, ओरैबायदि बेयाव मावफुंनाया जादों। बेयाव थाखा फैसानि खुनु बाथ्रा फैयाखै। जे बेबायदि खामानिया जुदि जादोंब्ला बे बन्द' जानांगौ। बे इनफरमेसनखौ आं दासिमबो मोनाखै। जोंनि LP association, ME school बा एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि बिथांमोना जोंखौ गोबां खेब लोगो हमदों, जोंजों सावरायदों। दा बिथांमोननियाव मा सोलिदों, मा सोलियाखै जों मिथिया। जोंनि स्पिरिट, जोंनि सिन्थाया जाबाय एकर्डनि दफा बायदियै आसाम सरकारा स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। बर' मिडियाम, एसामिस मिडियाम, जि मिडियामानो जायामानो बिटिआरआव गासिबो मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो आउटसाइड बिटिआर, आउटसाइड बड'लेण्ड बर' मिडियामा प्रभिन्सियेलाइज जानांगौ। बेनि थाखाय थांनाय जि जथुम्मा गिबि मन्थ्रिजों, बेयाव मोनसे माइनट्स तयार खालामनाय जादों, जेराव हायार सेकेन्डारि बा जुनियर कलेज, सिनियर सेकेन्डारि आरो हाइ स्कुल लेभेलसिम प्रभिन्सियेलाइजेसननि मोनसे बेयाव हिसाब होनाय जादों। बे हिसाबा जागायजेननाय। दा जेरैबायदि 10थाया जाबाय, एनादार 16थाया जानांगोन कलेजनि बेलायाव आरो गासै हाइ स्कुल, हायार सेकेन्डारि जानांगोन, एलपि एमइआबो जानांगोन। दा बेखौ लानानै सोरबा बेबायदि जुदि माने बायदिसिना थासारि, बायदिसिना जुदि मावनाङै खालामनाङै खामानिखौ मावदोंब्ला बे मोजां नङा आरो बिनि सायाव जों मिथिनो नाजागोन आरो बिनि जे बेबायदि खामानिया जुदि जादोंब्ला बे बन्द' जानांगौ। बेबायदि जानायखौ जों मोजां मोना, खारन खुनु थाखा फैसा गैयाबासिनो, थाइसेबो खरस गैयाबासिनो, माने फ्रि एन्ड फेयार स्कुल आरो कलेज प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ। आरो कलेजनि बेलायावबो जेरैबायदि खोथा, जेरैबायदि एकर्डनि दफा, ओरैबायदि बेयाव मावफुंनाया जादों। बेयाव थाखा फैसानि खुनु बाथ्रा फैयाखै आरो बेखायनो एस'सियेसन कमिटिया दाजायो, दानो हानाय खामानि मावनायनि थाखाय डाटा तथ्य नांगौ, खिन्थु बेयाव जाहाथे बेबायदि खुनु सोलिया आरो सोलिदोंना सोलियाखै जोङो मिथियाखै। निस्सय जों बेखौ तदन्त खालामगोन। गोजोन्थों।